हाग्रामा महिलारिनि जे बिटिआरआ सिमा बारायखांनायनि उनाव 60टा समष्टि जानाय नङा होननाय बाथ्राया बियो बेसलेस आरो बे बाथ्राखौ बिनि थाखायनो बिथाङा दिनै बुंदों जानो हागौ जे बिथाङा बर' रायजो राजानि मोजांखौ माब्लाबाबो लुबैया आरो बिथाङा माब्लाबाबो सनितपुर आरो बिश्वनाथनि जे 6 शिड्युल जेनाखि सिमा बारायनाय बेखौ बिथाङा माब्लाबाबो लुबैबोआखैमोन आरो बिथांमोना बरंसो होबथानोसो नाजाबोदों नाथाय दिनै बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जिखिनि दफाफोर दङ बै दफाफोरखौ मावफुंनानै दिनै सिमा बारायनायजों लोगोसे दिनै समष्टि बारायनायनि थाखाय सिगनेटरि आफाद एबसु बा एक्सएनडिपि बा जों दिनै खामानि मावबाय थादों आरो सिगनेटरि दैदेनगिरि जाय बिथांमोन दिनै गोहोआव दङ बिथांमोनाबो बिनि थाखाय खामानि मावबाय थादों। दा बेखायनो हाग्रामा महिलारिया बबे बाथ्राजों बे खोथाखौ बुंदों बेखौ हाग्रामा महिलारिया मिथिगौ आरो हाग्रामा महिलारिया जायोब्ला सोरखौ खुलुमो ना सोरखौ मा खालामो बे गावनि खोथा बिथांनि बुंनायजों जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंहा खर' सानो गोनां गैया जोङो प्रेक्टिकेलि बेफोरनि थाखाय जोङो हर सान खामानि मावबाय थादों सिगनेटरि अर्गेनाइजेसन हिसाबै बेवहाय रायजो राजाफोरा मोनसे फोथायनाय जिथु दङ जे 41 भिलेज जिहेतु दाजाबखांनायनि उनाव आरो दा इमिडियेटलि 19टा गामि दाजाबनायनि बाथ्रा आरो फेज वाइसआव गासिबो गामिखौ दाजाबजोबनानै जे 60 कन्स्टिटुवेन्सि बेवहाय दाजागोन आरो 2025 जिखिनि मोनसे काउन्सिल इलेक्शन समस्या जाखांजोबोबा बै ओनसोलनि रायजो राजाफोराबो एसे भटार्स हिसाबै एन्जय खालामनो मोनगोन बेबायदि मोनसे हास्थायनायखौ लानानै दिनै रायजो राजा जों दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों। दा बेवहाय मोनसे बाथ्राखौ आं बुंगोन स्टुडेन्ट पलिटिक्स कलेज बा इउनिभार्सिटि बे बेलेग साबजेक्ट आरो स्टुडेन्ट पलिटिक्स इन एक्टिभ पलिटिकल पार्टि बियो बेलेग बाथ्रा। दा जोंनि कन्स्टिटिउशननि सोमोन्दै बा जोंनि पलिटिकल सिस्टेमनि सोमोन्दै बा जोंनि लिडारशिप बिल्डिंनि थाखाय जिखिनि जोङो पलिटिक्सनि जिखिनि मोनसे गियान थियरिटिकेलि बा प्रेक्टिकेलि बेखौ फरायसाफोरा कलेज स्कुल इउनिभार्सिटिनि इलेक्शननि गेजेरजों बेखौ एक्सारसाइज खालामो बा बिनि गियानखौ लायो नाथाय बे नङा जे स्कुलाव फरायनाय कलेजाव फरायनाय आरो हायार सेकेन्डारि फरायनाय बा इउनिभार्सिटि फरायफुबाय थानाय मानसिफोरा बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टियाव एक्टिभलि मेम्बारशिप लानानै खामानि मावोब्ला जे हादरा गाबोननो बिराद जौगासिगोन आरो हारिया गाबोननो बिराद जौगासिगोन बेखौ माब्लाबाबो जोङो एक्सपेक्ट जोङो खालामनो हाया बरंस बेवहाय ओरैबायदि मोनसे गाज्रि मोनसे थासारि फैगोन जे जायफोर दिनै जयेन जादों बिथांमोनाथ' जिहेतु रानिं स्टुडेन्ट फरायसाजों फरायसा बिथांमोनखौ जोङो दिनै सिनायलायनाय जोङो नुदों जे हायार सेकेन्डारि फरायफुनाय कलेज फरायफुनाय बिथांमोना पलिटिकेल पार्टियाव हाबनानै दिनै बैहाय मिथिं बिदि एटेन्ड खालामबाय थानानै बबे टाइमाव बियो क्लास खालामगोन बबे टाइमाव बियो एसाइनमेन्ट लिरगोन बबे टाइमाव बियो सेमिस्टार एग्जाम लिरगोन आरो बबे टाइमाव बियो डिग्री पास जागोन आरो मास्टार्स पास जागोन दा अब्ला ड्रप आउटनि जिखिनि अनजिमा बेबायदि थासारिया बारायनो थांगासिनो दङ आरो ड्रप आउट बारायनाय लोगो लोगो आनएमप्लयमेन्टनि समस्या बियो बांसिनै जानो थांगासिनो दङ आरो बेबायदियाव समाजा जौगानायनि अनगायै गाहाय फारसे थांगोन बेनि थाखायनो आं आपिल खालामो एस ए स्टुडेन्ट अर्गेनाइजेसन सासे बिबानगिरि हिसाबै स्कुल कलेज इउनिभार्सिटियाव जे स्टुडेन्ट पलिटिक्स खालामो बेखौ डेम'क्रेटिकेलि बेखौ पिसफुलि खालामनानै जिखिनि मोनसे गियान लानांगौ बेखौ जोङो लानो हायो नाथाय जे बेबायदि एक्टिभ मोनसे पलिटिकेल पार्टियाव बेबायदि थांनाया जायाबा मोजां जायो आङो बेखौ साफ्रोम फरायसाफोरखौ आङो आर'ज खालामो आङो आपिल खालामो मानो होनोबा दिनै हिउमेन रिसोर्सनि दिनै जोंनियाव गोनांथि दङ UPSC आनजाद APSC आनजाद माखासे टेकनिकेल कम्पिटिटिभ एग्जामिनेसन बा माखासे जोंनि एन्टारप्रेनारशिप जे जोंनि मोननांगौनि बाथ्रा बा जाथियाव लिडारशिप लाफैनांगौनि बाथ्राफोरखौ जुदि नायोब्ला जोंनो क्वालिटि एजुकेसन नांगोन आरो जोंनो रिसोर्स पार्सन नांगोन बेनि थाखाय बै बाथ्राफोरखौ सानथ'वाबा मोजां जायो। गोजोन्थों।